माने जेमसा माने बेलेगखौ बुङोमोन ना हाबा जाखानाय हौवाखौ लादों हाबा जाखानाय हिनजावखौ लादों बुङोमोन ना मालायफोरखौ ओमफ्राय दालाय माथो गावबो हाबा जाखानाय हिनजावखौसो हाबा खालामबाय ओरैबायदि बाथ्रा बुंगासिनो दङ माने आं गोसोबा बेखौ गोसो बायदि खालामनो हायो जोङो सोरबा हौवा थाखानाय गथ' गथाय थानायजों गोसो थोनानै बा सिनो थाङाखैना गिबि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बे समाव आं दायो बांद्राय गोबाव खालामदियासो सिदानो डिसक्लेमारखौ लगायदेरना होलांदोंनि नोंथांमोननि सेरावहाय आं बांद्राय गोबाव खालामनानै पेक बुखोबाय थालासै ओंखायनो सिदा डिसक्लेमारखौ लगायदेरना होलांदोंनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन दिनैनि भिडिअ मानि थाखाय बिग आपडेट भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि सेरावहाय आं दायो थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोना बै थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय एसेब्लाबो हमदांनो हाखाबाय लोगोसे बे इन्ट्र'आव होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर दाखालि साननैसोनि सिगाङावहाय जिहेतु जालांनाय आदा जेम्सनि हाबाखौ लानानै सासे आइजोआहाय ओरैबायदि मोनसे बाथ्राखौ बुंदों आरोना लोगोफोर हथात नोंथांमोना बिथांखौ सिनायखायोबो जानो हागौ आरो सोरबाफोर सिनायाबो जानो हागौ बिथांनि मुंखौ आं डाइरेक्ट नोंथांमोननि सेरावहाय सुनानै होनो बिथाङा मानो होनबा गावनि फेसबुक पेजावनो बेखौ बे भिडिअखौहाय आपल'ड होदों फुलमनि हथात पुर्निमा होननानै बुङोब्ला नोंथांमोना सोरबाबो सिनायबो जानो हागौ सोरबाबो सिनायाबो जानो हागौ नङा होमब्ला लोगोफोर थांनाय द' माननि आगोलावहाय जिहेतु मैखोम ब्रादारजों गोबां रेकर्डिंनि भाइरेल जालांबाय बिथांनि थाखाय नङा होमब्ला बै सासे आइजोआ पुर्निमाया आरोना लोगोफोर थ' बिथाङा दिनै जे बुंदों आदा जेम्सआ माने हाबा जाखानाय हिन्जावखौ लानानै दिनैनि दिनावहाय हाबा खालामबाय होननानै बेबायदि बाथ्राखौ बुंदों आरोना लोगोफोर थारैनो बेसे सैथो आरो बेसे नंखाय नोंथांमोना आं बुंनाय बाथ्राखौहाय फोथायाबो जानो हागौ ओंखायनो आं बिथां जिहेतु फुलमनि पुर्निमा बरगयारिया बुंनाय बाथ्राखौनो नोंथांमोना खोनासंलांबाय था जोबजासिम बिथाङानो गावनि खुगाजोंनो बुंलांदों आरोना लोगोफोर खोनासंलांदो बिदिब्ला जेमसा माने बेलेगखौ बुङोमोन ना हाबा जाखानाय हौवाखौ लादों हाबा जाखानाय हिनजावखौ लादों बुङोमोन ना मालायफोरखौ ओमफ्राय दालाय माथो गावबो हाबा जाखानाय हिनजावखौसो हाबा खालामबाय ओरैबायदि बाथ्रा बुंगासिनो दङ माने आं गोसोबा बेखौ गोसो बायदि खालामनो हायो जोङो सोरबा हौवा थाखानाय गथ' गथाय थानायजों गोसो थोनानै बा सिनो थाङाखैना ओमफ्राय माथो आदा जेम्सनि हिनजावाबो माथो हाबा जाखानाय डिभर्स होनो नुलांगासिनो आं माबा माबि हाबा जाखानाय मा जाखानाय बेफोरबायदि नुगासिनो आं आरो माथो न' हाबा जानायबाबो सोरबा डिभर्स जानायबाबोथ' डिभर्स जाखांनायनि उनाव हाबा जानायनि मोन्थाय दङना लोगोफोर माथो जाखो हाबा जाखानाय डिभर्स जाखानाय मालाय माथो जायजों मिलायनो हायाखै जायजों जानो हायाखै संसारखौ आरो गारलायनानैबोथ' गोदान संसार जानो हायोना लोगोफोर माथो जाखो आदा जेम्सआसो मालाय हाबा जाखानाय हिनजावखौ लानानै बुहुत बोर मोनगोन आंथ' बुहुत मोजांसो मोनदों खोनानानै आदा जेम्सआ दे हाबा जाखानाय डिभर्सि हिनजावखौ जे हाबा लादों बुहुत बोर गोनां आदा जेम्सआ हसायै माने सैथो आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार मानो होनबा बियो आदा जेम्सआ सासे हाबा जाखानाय सासे डिभर्स जाखानाय हिनजावबाबो जे हाबा लादों बा रुजु रुमु संसार जालांगोन थैस' थांस' संसार जालांगोन होननानै समायखिरा लानानै हिनजाव हाबा लानानै जे समायखिरा लानानै हाबा लानानै संसार जानो होननानै मालाय लादों ओमफ्राय नोंसोरलाय सोरबा जे बुंदों हाबा जाखानायसो मानायसो आदा जेम्सनि हिनजावा होननानै माथो बुंथिबाय थागासिनो माने जेम्सआ माने बेलेगखौ बुङोमोन ना हाबा जाखानाय हौवाखौ लादों हाबा जाखानाय हिनजावखौ लादों बुङोमोन ना मालायफोरखौ ओमफ्राय दालाय माथो गावबो हाबा जाखानाय हिनजावखौसो हाबा खालामबाय मा हौवाया CRPF ना मामोननो ओमफ्राय आमगुरि चिरां जिल्लानि ना मा होनदों हिनजावा ओमफ्राय एसे नुनाय बायदिबो मोनलायलांदों आं हिनजावखौबो हौवाखौबो मानो होनबा चिरां जिल्लानि नालाय आंबो बेखायनो नुनाय मोनदां बेखायनो थिग मालायनि लाइफनि बारै जेबो बुंनो नाङा मालायखौ न' बयहाबो स्टेप बाय स्टेप मोनलांजोबो न' थारमाने आंथ' बुहुत मानसिखौ नुबाय माने सानोमोन आं मानसिफोरखौ डिभर्स जानाय मा जानाय उमुक तुमुक होननानै बुहुत मानसिफ्रा रायलायो ओमफ्राय जाय मानसिफोर रायलायोना बे मानसिखौनो आङो नुलांजोब्बाय माने थांनानै थासान्दियाव माने नुलांजोब्बाय आरोना माने आं जोबोद मोजां मोनदों आरोना डिभर्स
डिभर्स जाखानाय हिन्जावखौ हाबा लादों होननाय खोनानाय लोगो लोगो नुनाय लोगो लोगो ओरैबायदि मोजां मोनखादों आदा जेम्सखौ आंलाय सानदोंमोन जि मोजां मोजां बाथ्रा बुंनायाव मालायफोरखौ गथ' उन्दै उन्दै गथ' सेंग्रा गथ'साफोरखौ बिराद एडभाइस होयोमोन ना बियो होमबाथ' गावखौ नुनानै दा फैगोन जेनेरेसनफ्रा माथो आदा जेम्सआबोथ' हिन्जाव डिभर्स जानायखौसो लादों जोंबो लानांगोनलैसो सानसिगोन खोमाहाय दानि फैनाय गोदान निउ जेनेरेसननि गथ'फ्रा बिदिसो माने जेम्सनि खोथाखौ लायोबा बिदिसो जासिगोन खोमा न' लोगोफोर माने आं ओरैनो गाज्रि सानानै नेगेटिभ सानानै बुङाखै दे लोगोफोर माने गोसोआव ओरैबायदि खुसि मोनखादों आंहा मानो होनबा सोरबा बुहुत मानसिफ्रा माने बिदिनो डिभर्स जानाय मा जानाय होननानै बुहुत नेग्लेक्ट खालामजायोना थगायजायो नेग्लेक्ट खालामजायो बिदि नङा डिभर्स जानाय होनबा मालाय मा जायजों मिलायाखै जायजों माने मिलायनानै थानो हायाखै डिभर्सआथ' एसे जानांखागोन न बोरैथो खेमसेल' जोनोम जिबनखौ लानानै लाइफखौ लानानै एथ'ग्रा सहायना थानो हायाना दानि जुगावहाय सहायगोन सहायनांगौखौ सहायगोन खिन्थु लिमिट बारोबाथ' सहायनो हायाना रावबो लोगोफोर ना मा होनो दे एनिवे माने आं जेबो बुङा जेबो नेगेटिभ साना जेम्सखौ माने खनसे कंग्रेचुलेसन बुंहरबावो आं हेपि मेरिड लाइफ थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअ'आ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला बिथां सिस्टाराहाय जाबायदि बाथ्राखौ दिनै जेम्स आदानि हाबाखौ लानानै बुंलांखो अलरेडि नोंथांमोना हमदांनो हाखाबाय जुदि नोंथांमोना हमदांनो हायाखैब्ला बा बुजि मोनाखैब्ला बे भिडिअ'खौहाय रिपिट खालामनानै नायफिन अब्लानो बुजि मोनगोन बिथां फुलुमनि हठात पुर्निमा बरगयारिया बिथां आदा जेम्सखौ बिथांनि बाजैखौ लानानै दिनैनि दिनाव मा बाथ्राखौहाय फोसावखो नोंथांमोननि सेरावहाय गावनि फेसबुकनि पेजनि दारै नङाब्ला लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आरो आं दायो बांद्राय गोलाव बाथ्राखौ बुंनो होननानै सानाखै नोंथांमोननि सेरावहाय जिमानो बुङो बाथ्राया लावलांबाय थायो भिडिअ'बो गोलाव जालांबाय थायो नङाब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांनो बरिं मोनो थ' जियानो जा नैबे मोनसेखौहाय आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे भिडिअ'खौ लाबोनायावहाय आंनि माबा मोनसे गोनांथि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो आंनि निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे जुदि नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननियावहाय गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ बिब्दिनो लोगो मोनगोन लोगोफोर बाय